Hirmin bao đến cửa ăn cứ sống vậy là có sức hút đến sum bedang cái nó bớt thấp bedang thấp bớt có sức hút đến sum bedang cái nó bớt thấp bedang thấp bớt Jangan ambil lagi. Kita share Ibu baru nang baik sih. Abi tu baik sih. Ibu guna kadu mu. Mana kata? Ibu deh. Bay malai. Bay hibin lai. Kirbinan tu kan kayu tu kan. Sini baik sini. Pritri Brahmo आंनि LB आव हाबफैनो हानायनि थाखाय धन्यबाद प्रिति मा खबर दे खोन्थाहरदो खबर सबरा मोजां ना Berapa? मा ओंख्रि जानाय प्रिति ब्रह्म प्रिति ब्रह्मआ बुंहरदों मोजां नोंनालाय नंगौ नामा आंनाबो बिदिनोसै मोजांबो गाज्रिबो गेजेरावनो मा ओंख्रि जानाय प्रिति ब्रह्मआ बुंदों फारौ आलु मैथा नासो Faru alu मैथा मास बुरजा ओंख्रिलै Sister जाथाराखै मामा हानायानो एसे सिथा जायाखै एखे जोंहाना माबासो मैथाजों नासोमोन जोंहाना सिथा जायाखै मा खालामबावनांगौ जाखो खिलि मोननांगौमोन जोंनो मैथाजों नासो जोंहाना मानो जाखो बेलाय माथो मालाबा सिथा जायोमोन ना एखे नंगौ नामा बुरजा बुरजा जानांगौ दे एसे सिथा जायाखै बोनानै होफैहाय बुरजा बुरजा जाबासो बुरजा जानो हायोना ओंखामखौ सिथा जायाखै बेबा Nadu जायोमोनलाय हाय बोरै जाखो दिनै मा जानाय एखे सिदा जायाखै खानायानो सिदा जायाखै मिसिनजों बोनो नामा एखे जाबाय नै जाबाय दा जायाखै नालाय मा प्रिति ब्रह्मआ बुंहरदों माथो गाबबायसोलै मानो गाबखो गाबनो हामाना बेबायदि गाबनाङा मासि गाबनो ओंखारखो मानि थाखाय गाबखो दे सुरान दे सुरान साफा थांनांगौ दे मानो गाबखोलै सोर बाबा नानायलाय आसुरा बायदिनो मस्ला लगायनो गाबाखै होनबा मिनिदोंसो आंहालाय बेखौनो गाबदोंसो सानदोंलै गस्ला गानसै माखौ गानगोन गस्ला खोन्थादो गाबाखैहाय नुवाखै जेबो नुवाखि बेखौ थुनाङा मा सुनाय नांसै न'आवलाय सोर सोर दङ नोंस्रालाय
Gaban cứ. Hả? Đi mình đừng hết thôn này. Untuk langgan sedang ni. Ni lah kap nang wan ni. Ni langgan sedang. Enggak. Langgan deh. न'आव सोर सोर दङ कमेन्ट हरदो दे थांबायसो नामालै प्रिति ब्रह्मआलाय Ikut udah. Itu berasa. Ikut. Rasanya langgan deh medium juga. Macam mana? Tuh. Banyak deh. Ay, ini kan satu kan. Tuh. Kerja apa ni kerja apa? Rasanya sakitnya saya. Pakai ini. Nade Terima kasih.
Nurman Hosmi deh. Mana Husni? Hosmi Basumatari. Mutari. Hmm. Mutari mana? Har lo raise, sojo fैदों baba lo raise. गोमस्रां ब्लग नै ओरैसै नोंबो लाइभ होदों होनबा ओरैसै बा आरोबाव बुंबावदों गोमस्रां ब्लगा हेलौ प्रिटि सना वाव सना लायबावसो गोमस्रां ब्लग थांबाय नामा कमेन्ट हरदो दे आंनि एलबिआव फैनायनि थाखाय धन्यबाद गोमस्रां ब्लग लाइक होदो दे मोनसे फिसानो दे गोमस्रां ब्लग फिसानो लाइक होनानै होदो दे गोमस्रां ब्लगा बुंबावदों लाइभ मालिकआनो फरायाबो माथो मालिकआबो फरायाबो माथो ओरैसै बा आरोबाव बुंबावदों बेयो मा सिरि सिरि थाबाय थाखो वाव थांबाय नामा नोंबो गोमस्रां ब्लग थाङा नामा ओरैसै फुजायाव थांगोन होनबा नोङो फुजायाव थांगोन जल्दि फरायद ए नंगौ नामा दे थाब फरायनायनि आङो ओरैसै आंखौथ' सापर्ट होखाया ना नों बियार ओइस आंखौसो बुंबावबाय ओरैसै सापर्ट होआबालाय बोरैथो जाखो नोंनि लाइफआवबो थाहै माथो आंलाय गोमस्रां बाब गावहाथ' बुंनायाथ' सिगांथारसै ओरैसै आं लाइक ओरैसै होदों जानोलै गोमस्रां ब्लग लाइक होनांगौब्रा लाइक लोगोजों लोगो आंल' कमेन्ट हरगासिनो आंल' कमेन्ट हरग्रायानो जारलासो ओरैसै लाइभआवबा जारलासो जाबाय होनबा मालाय थाङो फैयो नों बायदि आयु फरायख'नोनो हागौलायै फैयालै आंनाव गोमस्रां ब्लग नोंनावसो मालाय बा थानोनो फरायनोनो हाख'गौलायो ओरैबायदि हरखायोना ओरैसै दाहाय फै फुजायाव आं थांगोन दिनै अह' नंगौ नामा आंखौ गारिजों लांफैलै गोमस्रां ब्लग होनबासो थांगोन आं मा ओंख्रि जानाय खबर सबरा बोरै खोन्थाहरदो दे कमेन्टआव गोमस्रां ब्लग चेक खालामना नाय नों बायदि नंग्राङा ओरैसै जावनायल'खालै आंखौ बा आंलाय होआ आरो ओमफ्राय नोंनो लाइक ओरैसै बुंनायाथ' बा बा थांनोसै दे थां बाय बियार लायबावसो दे बेलेगनि माबायाव हाबहैदोलाय जिरिनानियाव दे आंनि एलबिआव थानो बायोबा
नोंसोरो दे थांदो दे बादा गैया बे फिथा मोनसेखौ बोसोना होबा जासिगोन ना ओरैसै थांदो दे थांदो गोमस्रां ब्लक बोसोरथों मामि नि